आं गावखौनो गाव जोबोद खाफाल गोनां होननानै साननानै लायो। मानोना गुबुनफोरबादि जोंनि मोजां मोनज्लायनायाव फाराग फैयाखै। दिनैबो जों सानैजों मोननो हास्थायलायो जेसेबां सिगां मोननो हास्थायोमोन। दिनैबो जोंनि मोजां मोननाया सोलायाखै। आंनि ओंथि गैयै खोथाखौ नों दाबो बुजियो। जेसेबां मोजां मोननाय सिगाङाव दंमोन बेनिख्रुइ बांसिन नों दा आंखौ मोजां मोनो। आंखौ माबोरै मिनिहोनांगौ बेखौ नों मोजाङैनो मिन्थिगौ। समजों लोगोसे बेयाव गासैबो सोलायलांबाय। नाथाय नों सिगांबो आंनिमोन आरो दाबो आंनिनो। मेगन मेसेबनानै आं जायखौ फोथायनो हायो बेयो नोंनो, आंनि अनजालु, आंनि जिउ दावरि।